उदालगुरि जिल्ला आबसुनि 15-13 बोसोर बैसोनि सिंनि जोबथा जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ जिल्ला आफादनि बेन्दोङाव थानाय मोननैजिनै दखरा आफादफोरखौ लानानै मोननै जनाव खुंबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। देग्लायबो गुबुन बोसोरफोरनि बायदियैनो 15-13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ सोलिफु जुलाइ दाननि 12 खालाराव बेखेवजेननानै मैया 31 जुलाइ खालाराव फोजोबनाय एबा फाइनाल बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो। जाय फाइनाल बादायलायनायाव आम्बागाव दखरा आबसुनि बेंखनाव थानाय उत्तर नलबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे फाइनाल बादायलायनायाव अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 5-0 गलनि फारागथिजों खाग्राबारि दखरा आबसुनि जोलुर हान्जाखौ फेजेननानै देग्लायनि 15-13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायनि चेम्पियन बिमुंखौ आजावनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा 15 आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आधाराव दिनै जोबथा बे फाइनाल गेम आरो बे जोबथा फाइनाल गेमखौ आम्बागाव दखरानि नैबे उत्तर नलबारियाव बे समाव फार्स्ट हाफआ जोबलांबाय। जों खेलाखौ फार्स्ट हाफखौ नायबाय। अरां दखरा 3 आरो खाग्राबारि दखरा 0। दा जोंनि जि अबजेक्टिभ जे जोंनि जाखांफुनाय उन्दै जायफोर फरायसा फरायसुलि यां टेलेन्ट जायफोर दङ आन्डार 13 बयस एन्ड आन्डार 13 गार्लस मोननैबो केटेगरियाव बिथांमोननि केरियार दानाय, बिथांमोननि स्पर्टिं स्किल आरो जिखिनि बिथांमोननि जि माने एक्सेलेन्स बे गासैखौबो बिथिंखौ इमप्रुभ खालामनानै समाजाव हारियाव जोङो फुटबलनि फारसे गेलेनायनि फारसे मोनसे जावरिखांनाय लाबोनायनि मोनसे थांखि आरो बे थांखिजों केरियारबो दागोन, बे हारियाव गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे अबजेक्टिभ बेखौबो लांगोन। खारन सोलोंथाइ, रांखान्थि, समाज जौगानाय आरो बायदि बिथिंजों लोगोसे जोङो गेलेनायखौबो वान अफ द मेजर अबजेक्टिभ हिसाबै लादों। थांनाय बोसोरनि आन्डार 13नि जिखिनि जोंनि गेलेगिरिफोर दंमोन बिथांमोनखौ लानानै स्टेट लेभेलाव जोङो देग्लाय आसाम फुटबल एस'सियेसननि आन्डाराव आन्डार 13 जोङो स्टेट लेभेल गेलेदों आरो बिथांमोना दिनै नेसनेल लेभेलाव आइ लिग गेलेनो थाखाय सेलेक्सन जाबाय। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानिखौ मावो सिरियासलि मावो, जि खामानिखौ मावो जोबोद गोसो होथाबनानै मावो आरो बेयाव जाफुंसारनायबो जों मोननो हादों। दा बेखाय उदालगुरि जिल्ला एबसुआ 15 खुंदों। गुबुन जिल्लायाबो दा आन्डार 13नि माने बे फुटबल कम्पिटिसन टुर्नामेन्टखौ खुंगासिनो दङ। मिजिंथिदों जे जोंनि जायफोर स्पिरिट गोनां यां जायफोर स्टुडेन्टफोर बिथांमोना फरायनाय आरो गेलेनायाव कनसेन्ट्रेसन होगोन। ड्राग्स, जौ जुवा बायदिसिना जि थासारि इलिगेल आरो एन्टि ससियेल एक्टिभिटि जुदि गेलेनायाव गोसो, मेलेम, साइक'लजि आरो फिजिकेलि बिसोर बेस्थ' थायोबा बे समाज बेरेखा हाबाफारिनिफ्राय बिसोर गोजानाव थागोन। बेबो अबजेक्टिभ। गार्जेनफोरनि बिराद मोजां रेसपन्स दङ। गार्जेनफ्रा जेब्लायबो गावनि गथ'फोरखौ नैबे टुर्नामेन्टआव फाथायहरदों। खारन एबसुनि सायाव गार्जेना बिसास दङ आरो बेखायनो एबसुआ जि मावो सिरियासलि मावो, हारि दानायनि थाखाय मावो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जार्निया कन्टिनिउ थागोन। उदालगुरि जिल्ला एबसुखौ आं धन्यबाद होगोन जे बिथांमोना खोब सिस्टेमेटिक आरो खोब डिसिप्लिननि गेजेरजों आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंदों। बे टिमा थांनानै मिरुनि आन्डार 13आव सेप्तेम्बर अक्ट'बराव बिथांमोना गेलेगोन आरो फाइनाल सेलेक्सन जाखांनायनि उनाव फिन स्टेट लेभेलाव गेलेनो थाखाय जोङो तयार खालामगोन। गोजोन्थों। जोंनो गोबां स्पर्ट्स एकाडेमि नांगौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा बड'लेण्डआवनो जा, आसामनि बर' मैखोम ओनसोलावनो जा। दा बेखायनो बड'लेण्ड स्पर्ट्स एकाडेमि गायसननो थाखाय जि बिटिआर गोरोबथानि बर' गोरोबथानि जि पेकेज दंमोन बे क्ल'जआव लिरनाय बायदियै बिनि गासै प्रक्रिया सोलिगासिनो दङ। जोङो 1-2 बोसोरनि गेजेराव बेबायदि मोनसे एकाडेमिनि इनफ्रास्ट्राक्चार जों मोननो हागोन मिजिंथिदों। खिन्थु फिसा लेभेलाव जिल्ला हेडक्वार्टार लेभेलावबो स्पर्ट्स एकाडेमि नांगौ, जेराव बिसोरो फरायगोनबो, बेयाव केम्प खालामनानै बिसोर गेलेगोनबो आरो फरायनायाबो जाहाथे थाद'आ, बेयो गेप जाया बा ड्रप आउट जाया आरो गेलेनायाबो जाहाथे मोजां जायो। दा
एन्टायार बड'लेण्डआव बा आसामाव बर' मैखोम ओनसोलाव गेलेनायनि मोनसे बिराद मोजां एनभायरनमेन्ट आरो बर'फोरा जि लेभेलाव गेलेयो गुबुन हारिया बेखौ गेलेनो हाया बेखायनो बर' हारिखौ जेब्लाबो गुबुना फल' खालायो आरो गुबुना जेब्लाबो माने आदर्श हिसाबै लायो गोजोन्थों आन्डार 13 गेलेनानै गोजौ थाखोआव थांनानै बिथांमोनखौ बरायदों सानो बिथांमोना मा लेभेलाव थांगोन आरो बियो जोंनि दा गेलेफुबाय थानाय आरो जायफोरा गेलेगोन बिसोरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे माने मडेल आरो मोनसे एनकारेजिं मोनसे माने आइकन होननानै बुंनांगोन जे जायफोरा स्टेट लेभेलाव गेलेबाय आरो बिसोरो दा स्टेटनिफ्राय नेसनेल लेभेलाव आइ लिग गेलेगोन उदालगुरि जिल्लानिफ्राय सानै मिरुनि आन्डार 13 माने बड'फा एफसिआव बे बड'फा एफसि क्लाबाव जायफोरा गेलेगासिनो दङ आइ लिग गेलेगोन बिसोरखौ दिनै बरायदों आर'नाइ बिबार होनानै बियो बाखि गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे मडेल जागोन आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे स्पिरिट बा इन्सपिरेसन आरो मटिभेसन जोङो लाबोनो नागिरदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 14 बोसोर सिगांनिफ्राय जोङो बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंबोदों अर्थात 2009 मायथाइनिफ्राय देग्लाय 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर गेलेनाय बेयो सरासनस्रायै जों जेरै आवगायबो खुंबोदों जे जिल्लानिनो दखरा आफादफोरखौ मोननै बाहागोआव जोङो राननानै माने सुबिदानि थाखाय दखरा आफादफ्रा सुबिदा जानायनि थाखाय मोननै बाहागोआव जों लाबोबाय थानाय जादों थिग बे लेखायैनो देग्लायबो मोननै जनाव मोनसे खाग्राबारियावहाय सोनाब बाहागोनि आरो मोनसे नैबे उत्तर नलबारि आम्बागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बेयावहाय जोङो मोनसे जन गासै मोन 22 दखरा आफादनि बाहागो लानाय सोनाब जनथिं 11टा दखरा आफाद आरो नैबे सानजायाव नैबे आम्बागावनि दिनै फाइनाल जाबाय थानाय बे फिल्डआव 11टा दखरा आफादफ्रा बाहागो लादोंमोन खोब माने जोंनि दखरा आफादनि गुरुत्त सहकारे बाहागो लानायजों बे जोलुर गेलेनाया जानानै थाङो मोनफ्रोमबो दखरा आफादा गावबा गावनि टीमखौ गोग्गोमै बानायदों बे जोलुर गेलेनाया 12 अक्ट'निफ्राय जागायदों बिनि सिगांनिफ्रायनो गरम बन्दआ जागायनायनिफ्रायनो कचिं जोंनि दखरा आफादफ्रा जोंनि गेलेगिरिफोरनो होदों आरो बिनि गेजेरजों खोब मोजां मोनसे टीम मोनफ्रोमबो दखरा आफादफ्रा दिहुननानै बे जोलुर गेलेनायखौ गेलेहोनायखौ जों नुनो मोनदों आरो बे जोंनि थाखाय फैबाय थानाय समनि थाखाय जोंनि गेलेगिरि उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोननि थाखाय खोब मोजां मोनसे प्लेटफर्म जों होनो हादों होननानै जों सानो आरो दखरा आफादफोरनि जि मोनसे गुरुत्त सहकारे बे खेलखौ गोसो होनानै बाहागो लानाया जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे बिराद प्रशंसनीय आरो मोनसे मोजां स्कप फैदों होननानै जों बुंनांगोन दा दिनै उदालगुरि जिल्लाया हौवासाफोरनि जों बादाय होदों आरो लोगोसेनो देग्लाय बोसोराव जों हिनजावसाफोरनिबो 3 टीम मोनदोंमोन मोनथामनि मादाव उदालगुरि दखरा खाग्राबारि दखरा आरो डिमाकुसि दखरा दा बिथांमोननिबो बाहागो लानाय जों देग्लाय जों नुनो मोनबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो माने मिजिं थिदों हिनजावसाफोरनिबो बाहागो लानाया बांगोन आरो गुबुन दखरा आफादफ्राबो बाहागो लाहोगोनखौ जों मिजिं थिदों दा दिनै जोबथा बे बादायलायनाया आम्बागाव दखरानि सिङाव थानाय बे उत्तर नलबारिनि गेलेग्रा फोथाराव जोंहा दा सोलिबाय थादों बेयावहाय जोबथा बादायारि हिसाबै फाइनालिस्ट हिसाबै अरां दखरा आरो खाग्राबारि दखराया बे फाइनालाव मोनफैनो हादों बिथांमोन मोननैबो टीमा खोब गोख्रोङै बाहागो लादों आरो थांनाय जिखिनि 12 अक्ट'निफ्राय गेलेबोबाय खोब गोख्रोङै बाहागो लाबोदों आरो बे लेखायै माने मोनसे मोजां मोनसे गेलेनाय जों दिनै नुनो मोनदों दा आसा खालामदों जिखिनि जोंनि रायजो राजाफ्रा थांनाय 12 अक्ट'खालि जों जागायजेननाय सानखालि जों जिबायदि खावलायदोंमोन जों मोनसे आसा थिदोंमोन साफ्रोमबो गार्जेनफोरनि ओनसोलनि मेलेमजिबि जोंनि बर' माहारिनि मेलेमजिबिफोर गेदेमा सुबुं
ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिखिनि अनसायनाय जों नागिरनानै बे गेलेनायखौ जागायजेनदोंमोन थिग बेबायदि अनसायनाय लोगो लाज्लायनाय हेफाजाब होनायखौ जों खोब मोजाङै गोग्गोमै ग्रोम ग्रोम बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब खालामनायखौ मोनदों आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे इन्सपिरेसन आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावगोन दिनैनि नैबे बुब्लियाव आरो लोगोसे मिजिंथियो फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन आरो नोंथांमोननि बाहागो लानाय हेफाजाब होनाया जोंखौ हदाय थुलुंगाखांनाय लाबोबाय थागोन। जोलुर गेलेनायाव बा गेलेनाय दिखाव दा दिनै जों नुगोन थांनाय जोङो 2009 मायथाइनिफ्राय जोंनि फुटबल गेलेनायफोरखौ एसे अबजारभेसनाव जों दोनबोबाय थादों। बै समाव जों नुबाय खोब माने निम्न माने माबानि गाहाय थाखोनि बायदि जोंनि गेलेनाया जायोमोन। खोब माने पास होनाय मानाय बेफोर गैया बला जेथिं थांगोन टिमनि गासिबो 11 जन माने बेसेबां 20 जन प्लेयारा किपारखौ दोनथ'नानै 20 जन प्लेयारा बला जेथिं खारगोन बिथिंनो ज' खारलांनाय बेबायदिखौ जों जागायजेननायाव मोन्दोंमोन आरो नाथाय दिनै नोंथांमोनाबो अबजार्भ खालामोबा नुगोन दिनै गिदिरफ्रा जिबायदि गेलेयो खोब बेबायदि माने पास होनाय सर्ट पास होनाय गल सोनाय बेफोर माने बल थिखांना हरनाय गल सोनो थाखाय बेफोर गासैबो माने आन्डार 13नि बायदि नुवा बेयो माने खोब माने स्किलफुल आरो माने गेदेरफोरा सिनियर टिमा जेरै गेलेयो खोब बेबायदि गेलेनो नाजानाय आरो गेलेनायखौ जों नुनो मोन्दों। बे मोनसे गेदेरथार माने सोलायनाय आरो मोनसे रिफर्मेसन खेलानि दिखौ आरो बेबायदि थांबाय थायोबा निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै दिनै बे गेलेनायखौ होबाय थादों बे जाफुंगोन आरो निस्सय दिनै मोगथां महर मोननोबो थांगासिनो जिहेथु बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टनिफ्रायनो सेन्ट्रेल कमिटियाबो खुङो आरो बे सेन्ट्रेल कमिटिया खुंखांनायनि उनाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेस्ट अफ दा बेस्ट प्लेयारफोरखौ पिकआप खालामनानै बड'फा एफसिआव माने लांनानै बेखौ स्टेट लेभेलाव गेलेहोदों। बावैसो सिगां जोंनि मानगेदेर आफादगिरि बिथाङाबो बुंबाय जे बे जोंनि बड'फा एफसिआ मा होनो स्टेट लेभेलनि जिथु लिग बे लिगखौ गेलेनानै दिनै आइ लिग गेलेनायनि मोनसे खाबु मोननो हाबाय। दा बे हिसाबै बे जोंनि थाखाय खोब गोग्गानाय आरो बे मोनसे पजिटिभ दिगजों खारबाय थादों होननानै जों सानो आरो फैबाय थानाय समाव जुदि जोंनि साफ्रोमबो गार्जेन आरो रायजो राजाफोरनि दानि बायदि हेफाजाब मददखौ मोनलांबाय थायोब्ला निस्सय बर' माहारिनि गेजेराव दिनै गेलेनाय दिखाव जथेस्त'खिनि जौगागोना बे खाथां।